हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो नुजाफैलायबाय आंनि बे जिएडि जे इउटुब चेनेलाव दिनै आं आरोबाव बे मोनसे ब्लग लाना फैलायबाय आं गोबाव बे खेथिनि बिसय नोंथांमोननो देखायदोंमोन ना दिनै आरोबाव बे मा जानानै दङ नोंथांमोननि गेजेराव देखायनो होननानै आं फैलायबाय भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो आङो दिनै नोंथांमोननो आंनि आवगायनि भिडिअआव जि देग्लायनि खेथिखौ देखायदोंमोन हाग्रा जाफबजोबनाय बे खेथिया मा जानानै दङ दिनैनि ब्लगनि गेजेरजों नुनो मोनगोन फैदो नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ बेफोरनोमोन लोगोफोर माइआ गोबां अखा मास मोनसे गोजोन हायाखैमोन नाथ' जोबोद गाज्रि जादोंमोन खिन्थु माइ हाफिननानै एसे मोजां जाफिनबाय आरो दा हासार बायदिसिना होबाय हासार बायदिसिना होनायखायनो एसे मोजां जाबाय आरो आंथ' सानदोंमोन माइखौ देग्लाय मोननाय नंला होननानै खिन्थु गोजौनिया आरो नायखांहरफिनबाय एसेबाबो जेन मोनसिगोन आरो अन्य बोसोरनि बायदि नङाबाबो एसे खमबाबो मोनसिगोन होननानै आखा थाबाय आरो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ फ्राय जायगायाव एसे मोजाङानो जादों आरो फ्राय जायगायाव माने एसे दुरबल जाबाय आरो सान्दुंजों गोबां सान्दुंजों खामबायना माइआ हायथा जाबाय नै बिसोरो एसे हायथा जाबाय आरो हायथा जाबाय आरो सान्दुं खामनायफोरा एसे दुरबल जाबाय बे मोनसे दाग नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय आङो भिडिअखौ नायलांबाय थादो गोबां मानसिफोरनि माइआ हले गोबां मोजां जानायखौ नुदों खिन्थु जायफोरनिया एसे सान्दुङा खामथाबबाय हासार होनो मोनाखै आरो हाग्रानि मुलि सारनो मोनैफोरा एसे माने मा होनगोन हाग्राजों आरो लोगोसे सान्दुंजों एसे जाबाय आरो अब्लाबो जेबो नङा देग्लायबो एसे मोनसिगोन होननानै आसा थाबाय गोजौनिया नायखांहरफिनबाय बोरैथो एथ' खस्थ'नि गेजेरजों मावनायखौलाय इसोरा मालाय बोरैथो नस्थ' खालामगोन एसेबाबो नस्थ' जादों जाया नङा गोबां एक मास गोजोन अखा हायाखैमोन ना आरो एसेबाबो जाफिनबाय आरोखि अखा हानायखाय माइफोरा बेनो आं बेयावनो देखायबाय थादोंमोन हाग्रायाबो नुजाबावना दङ नै बे हाग्राखौनो नोंथांमोननो देखायदोंमोन ना आङो बेफोरनो आरो माइआ नै फैदो माइखौ नायलांसै दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेयो रन्जित बारा सुबिदा जायाखिसै देग्लाय रन्जितबाबो बेखिनि माइखौ माने खदालजों जावग्लिना गायनाय लोगोफोर बेयाव बुरजा दङ बे नुनाया बै हाग्रासिम नुनाया नैबेसिम बै हाग्रासिम नुनाया माने बेयाव खुनु ट्रेक्टर एबा मोसौनि हालिजों नङालासिनो खदालजों जावग्लिनानै गायदों आरो मोजाङानो जादों बिसोरना उनाव गायनायासो उनाव गायदोंब्लाबो बे खदालजों जावग्लिनाय माइआ माने मोजां जादों आरोखि माइआ बिराद बरिया जाबोदों आरो बिसोरना नै आरो बेबायदि गोसोम जाबाथ' आरो साबद्रायबावबायसो बेयाव माने हासार होबाय अखा मोननाय लोगो लोगोनो हासार होबाय जे माइआ गोग्गोम जाखादों आरो बेफोरो बिराद मोजां होनजायो आरो माने खुनु एम्फौबो गैया एम्फौ जानाय देग्लाय नुवाखै अखा गैयाना अखा बांद्राय हाबासो माने एम्फौ जानायखौ नुयो आरो दिनै देग्लाय एसे एम्फौ जानाया खम नै बे दाग आरो नै बे दागा गोग्गोम जाखादों बे दागा बै न' नुहुरनायसिम बे दागा गोग्गोम जाखादों आरो कार्बिनि बे माइआ अब्लाबो गेसें जाबाय आरो माने गसाखौ बारा खानो हायाखिसैना बे सान्दुंनि गोरानमोन नालाय गसा खानो हायाखै ओंखायनो
एसे गसा खानो हायाखिसै सान्दुंखायनो सिनायलांबाय थादों लोगोफोरा आरोबाव उन उन आङो देखायगोन आंनि माइया माबायदि जाना दङ आंना एसे देग्लाय एसे दुरबल जाबाय आरो मानो दुरबल होनब्ला मानसियाबो आलसिया जाहैबाय नालाय एसे माइखौ गायदों गायनानै जेबो नायफिनाखै हाग्राबो दाङाखै स' गुबुननि माइखौ नायनानै आंनि माइखौ माबायदि नायनानै कमेन्ट हरबानो जाबाय आरो मानि थाखाय बिदि जादों नै आंनिया बे दब्लायसेयाव एसे मोजां जादों आरो नै दब्लायसे एसे मोजां बेनिफ्राय ओरै थांबाथाय माने ओरै नायलांब्लाथाय माने हाग्रायानो बांसिन माइ गैया बिदि आरो आंना माइया बै जरनासिम आरो आंना माने खमसिन नै बिसिनिखौ नायबाथाय आंनि माइखौ नायनो लुबैया आरोखि नै बेबायदि जाबालाय एसे मोजां होनगौमोन मानसियाबो एसे आलसिया जाहैबाय नालाय बेफोर हाग्राफोरखौ फुना होबालाय नोंसिना मालाय हाग्रा गैया फोथाराव माइआ माइल' माइ बरिया नुथारो ओमफ्राय आंनिखौ नायबाथाय गैया हाग्राल' हाग्रा गाहाय गाहाय माने 1 फुटल' जादों दाबो 1 फुटल' जादों दाबो मा माइ मोनगोन बेयावलाय जेखि जाया जिमानखि मोना बेखौ लानोसै ना मा होनो लोगोफोर स' कमेन्ट खालामहरदों आंनि माइखौ नायनानै आरो दस्रानि माइखौ नायनानै माबायदि कमेन्ट होयो आंना मानो बिदि जादों गुबुनना मानो मोजां जादों स' बिनि गेजेराव मा पार्थक्य दङ खोन्थाहरबानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि ब्लगा एसेनोसै स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामगोन होननानै नोंथांमोननि सेराव जनायहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ एसेनोसै फैगोनाव आरो भिडिअ फैगासिनो दङ स' भिडिअखौ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब आरो अल नटिफिकेसनखौ टेप खालामना लाबानो जाबाय जाहाथे आं भिडिअ होबानो नोंथांमोननि सेराव आंनि भिडिअआ नुजाहैयो स' थेंक इउ बाय बाय